सिगां बोसोरफोराव फालिबोनाय बायदिनो 1 नं बालाबारि गामियाव खेराइ फुजाखौ मेहेरगोनाङै फालिदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालामनि 1 नं बालाबारि गामिया गोदो गोदाय समनिफ्रायनो फालिबोनाय बायदि देग्लायबो सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खेराइ फुजाखौ फालिदों। गामिनि रायजो राजाया फोरमायनाय बायदिब्ला बे खेराइ फुजाखौ बुंस'हायै बोसोरनिफ्राय फालिबोदों। बे खेराइ फुजायाव धोरोमनि नेमखान्थि बायदियै गोबां इसोरखौ सिबिनाय आरो गाबज्रिनायनि गेजेरजों नखर गोजोन, खौसेथि, अनलायनाय आरो दावगानायनि थाखाय बोर बिख'नाय जायो होननानै फोरमायथियो आरो बे खेराइ फुजाखौ गोदो गोदायनि बायदि अराय सम फालिलांबाय थागोन होननानै फोरमायथिदों गामिनि रायजो राजा बिथांमोना। खुलुमबाय। दिनै 1 नं बालाबारि गामिनि रायजो राजाफोरा ज' जानानै साननैनि हाबाफारि लानानै जों बे 1 नं बालाबारि गामिनि बे थानसालियाव जों बोसोरफ्रोमबो फालिनाय हिसाबै खेराइखौ जों बैसागो दाननि 25 तारिखनिफ्राय जों आरम्भ खालामदों। मैया जों बेवहाय गिबि हाबाफारि हिसाबै बेवहाय दौदिनिया अननानै जों बेवहाय बिभिन्न मोदाइफोरखौ जों बेवहाय फुजिदोंमोन आरो बेवहाय मैया सानसेया बेवहाय बिभिन्न मोदाइफोरखौ फुजिखांनानै जों हराव बेवहाय सिबनानै लाबोनानै नैबे मोनसे लाइनाव जोङो बेखौ बेया जोङो फज'दों हराव आरो जोंनि रायजो राजाफोरा हरसेया बेवहाय थानानै मोसाग्लांनानै दिनै फुंनिफ्राय आरो बेवहाय जोङो गिबियै जों फाथिनाय बिजा न'नि मोदाइनिफ्राय आरम्भ खालामनानै जों बेखौ मोदाइखौ जों फाथिदों दिनै फालिदों। गिबियावनो जों बे मोदाइखौ फालिदों जों न'नि मोदाइनिफ्राय बेवहाय नाम दोङो जेरैबायदि झिनमयरु, कुला, आग्रां, आइलां, आग्रां खाजि, खुंगुर, भनलि, भरालि, राजपुत्र, राजखान्दा, दैमासि, खैला, गंगार बोराइ, आलिबुरा, आलासि, मोजोंबुरै आरो लैथिसि। बे जों बयबो मिथिखागौ बे जोंनि न'नि मोदाइ, बे 18 भाग जों बेनिफ्राय आरम्भ खालामदों। दा बे जोंनि बे खेराइखौ माब्लानिफ्राय फाथिबोदों होनब्ला जों हथात बुंनाया एसे माबा जागोन, बुंनो हानाय नङा। এই কাৰণত जिहेतु आग्लानिफ्रायनो बेवहाय जों फालिबोनाय जों नुबोदों, কোনো ধৰণৰ लिरनानै दोननाय কোনো माबा गैया। थेवबो जों मिन्थिनायाव जोंनि आफा आयं बा आबौमोना बुंनाय बादिब्ला बिथांमोनाबो बुंदों जोंनि आफा आयं बा दादै बिथांमोना सोरबा 80 सोरबा 90 बोसोर जानानै थैदों। दा बिथांमोनानो बुंदों जे जों उन्दैयावनो जों बे खेराइखौबो जोंबो नुदों। होमब्ला बिथांमोनानो जुदि उन्दैयाव मोनदोंबा जोंबो दिनै बेखौ जोंबो नै बोरायबोबाय, जोंनि गेजेरावबो दिनै 65 बा 70 बोसोर जोंनि बैसो जानाय जोंनि आयं आदा दादै सब दंजो, बिसोरबो दा बोरायबोबाय। ओंखायनो बेखौ बहुद बोसोरनिफ्रायनो फाथिबोदों होननानै जों बेखौ बुंनो हायो। दा बे मूलत जोंनि बे माबाया जों खेराइ फुजाखौ जोङो जोंनि बे खेथि बाथिजों बा आबादजों लोब्बा लाखिनानै जों फालिनानै होननानै जों मिथिना मोनो। जेरैबायदि जा न'नि मोदाइखौ जों बयबो फालिदों 18 भाग होनानै। बेनि उनाव जों फालिबोदों जोंनि बे बाथौनिफ्राय जों फालिबोदों जोनोम राजा, बाग राजा आरो कामाख्यानिफ्राय जों आरो मोनसे दोङो साननि मोदाइ होननानै 26 भाग, बेखौबो जों फालिगोन
आरो बेनिफ्राय जोंहा पन्च पान्डब बेनिफ्राय जोंहा त्रिशुल बेनिफ्राय जोंहा माने हाग्रानि मोदाय नौभाग बेखिनिखौ जोङो फाथिदों आरो जोंनि रायजो राजाफोरा गिबिनिफ्रायनो मोनसे बिस्सास दं जे बेखिनि मोदायखौ जों फालिनानै जोंनि रायजो राजानि मोजां हामलायनाय रायजो राजानि जौगानाय रायजो राजाया गोजोनै थानाय बेखौनो हास्थायनानै जों बे माने जोंनि खेराइ फुजाखौ जोंनि 1 नं बालाबारिनि रायजो राजा गासैबो आइ आफा बिदा फंबाय फिसा फिसौ गासैबो ज' जानानै जों बेखौ बयनिबो मोजांनि थाखाय जों बेखौ माने आनान गसाइनि खाथियाव हास्थायनानै जों बे फुजाखौ फाथिदों आरो बे फुजाखौ जोङो जोंनि गामिनि रायजो राजाफोरा बा जोंनि बे 1 नं बालाबारिनि गामिनि रायजो राजाफोरा जेब्लासिमहालागै माने थांनानै थागोन अब्लासिमहालागै जों बे फुजाखौ फाथिगोन होननानै जोंनि रायजो राजाफोरा बेखौ पन लादों आरो बे फुजायाव जोंनो खाथि खालानि रायजो राजाफोराबो बहुद माने बिस्सास खालामनानै फोथायनानै बे जोंनि फुजायाव बिभिन्न धरনের थुगि बा बिथांमोननि माने माबाखौ जाहाथे जाफुंथो बेखौ साननानै बिभिन्न माने माबायाव बिथांमोना माबा थुगिलाबो आरो बिथांमोनाबो जोंनि बे खेराइ फुजायाव मोसाफायो मोसालांफायो दामफायो देफायो बेखायनो जोंनि बे फुजाखौ जोङो आगोलावबो जेरैबादि फालिदों दा इयुनावबो जों बेखौ दिनैनिख्रुइ आरो बांसिन मोजाङै जों फालिलांगोन होननानै जों बयबो रायजो राजाफोरखौ फन लादों जे आं दिनै बेखिनिखौनो माने आं बुंबाय आरो जोंनि गेजेराव दा बिदिनो दौरिबो दङ दौरिखाय दङ नै सिफुं दामग्रा बांसेलबो दङ गासै खाम दामग्रा बांसेलबो दङ बिथांमोनानो माने जिबायदि हागो बेखौ माने फालिनायाव दामो आरो डिउटिनि खायसे बाजै दोङो बिथाङाबो गिबिनिफ्रायनो जों उन्दैनिफ्रायनो बे माने खेराइखौ फाथिनायाव जों नुबोबाय थादों दिनैसिमहालागै नुबोबाय थादों गतिके बे बाजैखौबो जों आनान गसाइनि खाथियाव जों माने आर'ज गाबो जाहाथे बिथांनि जिउआबो गोलाव जानानै जोंनि बे खेराइ फालिनायाव जाहाथे बिथाङाबो माने थोजासे बाहागो लानो हायो बेखौनो जोङो माने बिनि जिउखौबो गोलाव जाथों होननानै आसा खालामदों आरो दा आं बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबबाय।